लामा जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा। गसाइगाव महकुमा सिंनि तेलिपारायाव दिनै मोनाबिलि समाव माहारियारि राजा लामायाव सासे सुबुंनि गोथै सह मोननाय जाथाया ओनसोलनाङैनो सोमोनांनाय थासारि सोमजिहोयो। थैनाय सुबुंखौ रांगुवापारा गामिनि 50 बोसोर बैसोनि जसेफ टप होनना सिनायनो हायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला तेलिपारा हाथाइ खाथिनि मन्दिर सेराव थै गनाय थासारियाव सासे सुबुंखौ गोग्लैना थानाय थासारियाव ओनसोलनि सुबुङा नुनानै जोबोर गोख्रैथिजों खारनाय गारिया सौग्रावना गालांदों होनना सन्देह खालामदों। जाथायनि सोमोन्दै ओनसोलनि सुबुङा पुलिसनो खौरां हरनायाव जाथायथिलियाव पुलिसा थांनानै गोथै सहखौ रायजोफोरनि हेफाजाबै पस्टमर्टेमनि थाखाय लाबोयो। नाथाय जाब्रबथाय खालामनाय गारिनि जेबो गुमुर मोनाखै होनना पुलिसनि फारसेनिफ्राय मिथिहोदों। गुबुन फारसेथिं जौ लोंनानै लामा बारस'नायावनो बे जाथाया जायो होनना ओनसोलनि सुबुङा ओरैबायदि बुङो। नाम তোমার? মারা গেল নাম কি? জোসেফ। বাড়ি কোথায়? হ্যাঁ, কিভাবে মারা গেল? গাড়িতে লাগছে। এখন কই নিয়ে গেছে? হসপিটালে। Jangan,